जोंनि बे बिटिआर सुक्ति खालामनाया जोंनाव गिदिर मोनसे माने खैफोद जोंनि गेजेराव लाबोदों आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे गामि दानख'नाय जे माने क्ल'जखौ सोलाबाय नोंसोरनि बिटिआर सुक्तियावनो गामि दानख'नायनि क्ल'ज दंखायो दा अबसे जोंनो बे जायगाखौ नोंसोरो होआ होननायनिफ्राय अधिकारानो गैया दा बावैसो सिगां केएलअनि सेनाध्यक्ष सुर्य घोषआ बे बुंना लादों जे भारत सरकारा 26 जानुवारिनि सिगां क्षमतापुर रायजो राजबंसिफोरनो होसिगोन आरो बेखौ थाबैनो 26 जानुवारिनि सिगांनो फोसावसिगोन होननानै बे बाथ्राखौ बे बुंदों दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रनिफ्राय जोङो क्षमतापुर रायजोनि बेरेखा जोङो बाथ्रा बुङो क्षमतापुर रायजोखौ जों जाहोआ जानो मोना आरो क्षमतापुर रायजोआ खुनु बेहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डबो गैया आरो क्षमतापुर रायजोखौ दाबि खालामनायनि कच राजबंसिफ्रा खुनु अधिकारबो गैया दा जोङो बयबो मिथिनांगौ जे क्षमतापुर रायजोआ सोरनि ओमफ्राय जों बेखौ मिथिनांगौ जे कच राजबंसि जाथिया सोर दा जों बेखौ गासैबो मिथिनांगौ बेनिफ्राय जोङो बे क्षमतापुर रायजोखौ जों मानो अपोज खालामदों मानो जानो होआ जों बेयाव दिनै जों ज' जालायनांगौ दा जाबाय क्षमतापुर रायजोनि फार्स्ट फाउन्डार किंनो गायसनगिरि राजानो जोंना बर' राजा मेस राजामोन बे कान्टनाथ मेसमोन बेखौ होनना बुंदों बेखौ जों बुंनाय नङा बियो बे हिस्ट्रियाननिफ्राय बुंनानै गालांदों आरो गोबां आसामनि जायनाखि माबाफोर बुरन्जिगिरिफोर बिथांमोना बेखौ माने एडमिट खालामदों स्वीकार खालामदों आं मोनसे कर्ट कामा होननाय बुंनाय मोनसे बे जाहैबाय माबाफोर मेम'रेन्डाम हैनाय बे माबानि सनिया कसारिफोर माबानो हैनाय दिल्लीयाव हैनाय मेम'रेन्डाम दिल्लीयाव हैनाय मेम'रेन्डामाव गावसोरनो स्वीकार खालामदों जे माने माबाया कान्टनाथ मेसआ बर' मानसिमोन आरो क्षमतापुर रायजोनि फाउन्डार किंआ बर'मोन होननानै बे गावसोरनो स्वीकार खालामनानै लिरनाय दङ नैबेयावनो आं बेखौ फरायना होनोसै आरोखि जे 1300 শতিকাৰ प्रथम भागत ক্ষমতা ৰাজ্যৰ ৰজা আছিল নীলধ্বজ এই নীলধ্বজ ৰাজা মেছ ৰজা আছিল তেওঁৰ নাম एकम' कान्टनाथ मेस माने बिनि नामा कान्टनाथ मेस बेखौ होनदों आरोखि दा गथे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड नायब्ला बे क्षमतापुर रायजोआ जोंनिसो बर'फोरनि बेखौ कच राजबंसिफ्रा बिनो हाया दा बिनिफ्राय दाना फैदो जोङो बे कच राजबंसिया सोर दा जों बेखौ दिनै एसे बुंनो हायो आरोखि कच राजबंसि होननाय खुनु जाथि गैया कचफ्रा आलादा राजबंसिफ्रा आलादा कचफ्रा जाबाय टिबेट' बार्मन फेमिलिनि बर' ग्रुपनि मानसि दा बिसोरो बर'जों गोरोबो रावाबो गोरोबो कचफोरनि रावा एखे ग्रुप खिन्थु राजबंसि होनब्ला राजबंसिया आलादा मोनसे भाषा रायलायग्रा जाथि बे जाथिया भाटिया बांला भाषा रायलायग्रा मिक्स जाथि बिसोरो गुबुन गुबुन हारिजों मिक्स जानाय मिक्स जाथि बिसोरनि भाषाया जोंनि टिबेट' बार्मन फेमिलिजों बिसोर गोरोबा आरो बिसोरो आसामाव बिसोरो अबिसि ओमफ्राय बिसोरो वेस्ट बेंगलाव SC शिड्युल कास्ट दा बिसोरहा खुनु माने जाथिनि मोनसे डिस्टिंक्ट मोनसे परिचय गैया दा कच राजबंसि होननाय जाथि गतिके गैया कच राजबंसि होननाय बे बुंना लानाया बे माने छद्मवेशी नाम बे माने मुखा खोबनाय नाम बे कच राजबंसि होननाय खुनु जाथि गैया दुइ मुखिया माने भाषा बुंग्रा खुनु बिमायानो जन्म होआ फारसे कच भाषा बुंग्रा फारसे राजबंसि भाषा बुंग्रा बिदि जन्म रावबो होआ दा ओंखायनो कच राजबंसि होननाय जाथि गैया दा राजबंसि होनब्ला दा बै बाहेरानिफ्राय थाफैनाय रंपुर मैमनसिं बायदिनिफ्राय खानानै थाफैनाय बेफोरखौसो राजबंसि होननानै बुङो बिसोरहा खुनु अस्तित्व गैया फिसा आरो बिसोरहा राजानि बंसजोंबो जायफोरा गावसोरखौ बुंना लादों जे जों राज परियालनि मानसि होनना लादों सोर राजानि बंस बिसोरलाय अबे राजानि बंस दा बिसोर बेखौ बुंनानै लानो हाया सोर राजाया एफा बुरजा फिसा जन्म होआ जे राजबंसि जाथि बिसोर जन्म होआ अबे राजा जन्म होआ बिदिखौलाय बे ओरैनो गावजों गाव बुंनानै लालाबायनाय राजानि बंस राजबंसि माने राजानि समाव बिसोरो राजानि सुजुग लानो थाखाय गावसोरनो जोंबो राजानि बंस होननानै लानाय बे जाथि बियो बेहा खुनु डिस्टिंक्ट मोनसे परिचय बेहा गैया दा राजबंसिया माने बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय माने फिसा खुनु परिचय गैया जाथि परिचय फिसा गैया हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डबो गैया फिसा दा गथिखे बिसोरो राजबंसि जाथिया खुनु माने बे कच होननाय जाथिजों फिसा जेबो सोमोन्दो गैया ओंखायनो बिसोर कच राजबंसि होननानै बिसोरो क्षमतापुर रायजो बिजानि फिसा अधिकारबो फिसा गैया दा बिसोरो माने नैबे माबाखौ बुंनो लादों बिसोरो कुचबिहार रायजोनि बाथ्राखौ बुंदों बिसोरो
कुचबिहार रायजोआ माने राजबंशिफोरनिमोन ओरैनो लादों कुचबिहार रायजोआ खुनु प्रकारै राजबंशिफोरनि नङा कुचबिहार रायजोआ मेसफोरनिसो रायजो बिनि गायसनगिरि राजानो जोंहा हावरिया मेस सिखोनाजारनि हावरिया मेस बे हावरिया मेसनि बंसफ्रानो कुचबिहार रायजो खुंदों दा गथिखे बे कुचबिहार रायजोखौ बिसोर माने क्लेम खालामनो हाया आरो बिसोर बुंदों कुचबिहार माने जायनाखि मार्जार एग्रिमेन्ट बे मार्जार एग्रिमेन्टआव सि केटेगरियाव गावसोरनो राजबंशिफोरनो माने इउनियन टेरिटरि होनायनि माने माबा दं क्लज दं होनना बुंलादों खिन्थु बे कुचबिहार मार्जार एग्रिमेन्ट जायनाखि 1949नि 8 आगस्ट जादोंमोन बे 1949नि 8 आगस्टआव जानाय बे कुचबिहार मार्जार एग्रिमेन्टआव बे खुनु माने राजबंशिफोरनि नाम बन्द'आनो गैया जेबो गैया बिसोरनि नामखौ माने खुनु उल्लेख खालामाखै आरो बिसोरनो होगोन होननाबो बाथ्रा बुङाखै जेबो गैया माथ्र राजाया बे कुचबिहार मोनसे डिस्ट्रिक्ट जानानै थानायनि उनाव कुचबिहारा मोनसे डिस्ट्रिक्टल' जादोंमोन बे डिस्ट्रिक्ट जानानै थानायखौ राजाया माने इन्डियान गभर्नमेन्टनो बेखौ माने माबानानै एग्रिमेन्ट खालामनानै हगारना होदों आरो बे इन्डियान गभर्नमेन्टजों बे कुचबिहार डिस्ट्रिक्टआ साबिल जादों आरोखि बे खुनु राजबंशिनि बाथ्रा बेयाव गैया दा गथिखे बे राजबंशि होननानै गावसोरखौ बे कुचबिहार रायजोखौ दाबि खालामनायनि फिसा अधिकार गैया राजबंशिया बिदि माने डाबल मोनसे मुखा गाननानै जाथिनि परिचय गैयाजासे जाथिनि जेबो परिचय गैया 2 नम्बरनि परिचयजों रायजो जाया बे 2 नम्बरनि परिचयजों रायजो बिदिनो बिसोर हाया अधिकार गैया बिस्रा दा हयथ' भारत सरकारखौ बिसोर मिसलिड खालामदों आसाम सरकारखौ बिसोर मिसलिड खालामदों ऐतिहासिक क्षमताफोर बुंदों ऐतिहासिक क्षमताफोरनि बेकग्राउन्डथ' जोंनिसो आं दहाय बुंनाय जाबाय आरोखि जोंनिसो बर'फोरनिसो दा जोंहा बाथ्रा जादों मा जोंनि बर'फ्रा रावबो माने स्ट्रं नङा जोंनि बर'फोरनि माने माबाफ्रा स्टेन्डफ्रा बिराद लोरबां दुरबल जोंनि बर'फोरनि जायनाखि माने स्टेन्डफोर बे स्टेन्डफ्रा लोरबां राजबंशिफ्रा जेखौ बुंना लादों बेखौनो जों मानसिफ्रा काउन्टार होनो रोङा बिसोर जेखौ बुंदों बेखौनो जों गनायनानै लाबोदों बेखायनो बिसोर लामा मोन्दों बिसोरो लाइ मोन्दों बिसोरो बुंना लानो थाखाय रावबो अफस खालामग्रा गैयाब्लालाय माथोफालाय दिनै जाय राजानि बंश कुचबिहार राजानि बंश बे राजानि बंशआनो सिरि थायोब्लालाय माथो दा राजानि बंश नङि मानसिया दिनै बुंना लाबाय गावसोरखौनो माने कुचबिहारि राजानि बंश होनना बुंना लाबाय दा जों जुदि स्ट्रं जानायमोनब्ला जों गाबथाबोमोनब्ला आगोलनिफ्रायनो क्षमताफोर रायजोआ जोंनिसो होननानै जों जुदि बुंनो हानायमोनब्ला बे कुचबिहार रायजोआ जोंनिसो होननानै बुंनो हानायमोनब्ला अब्ला क्षमताफोर रायजो बिनायनि बिसोर साहसआनो फैयामोन आरोखि दा जों जेबो बुङाखिसै जों बिसोर बुंनायखौ जों काउन्टार होआखिसै ओंखायनो बिसोर सुजुग मोनबाय थाबाय आरो बुंनो बे क्षमताफोर रायजोआ जोंनि कुचबिहार रायजोआ जोंनि बे बाथ्राखौ बिसोर बुंबाय थाबाय आरोखि दा ओंखायनो जोङो माने बेखौ माने माबायो जों काउन्टार होयो बे क्षमताफोर रायजो कुचबिहार रायजो बे बिसोरनि नङा राजबंशिफोर नङा बे बर'फोरनिसो जों बेखौ माने फुरा माने जोङो अपस खालामो आरो खुनुदिन क्षमताफोर रायजो जानायखौ जों माने सापर्ट खालामा बेखौ जों होबथायो आरो लोगोसे जायनाखि दा बुंदों माने क'क्राझार ओमफ्राय चिरां जिल्ला बेखौ क्षमताफोर रायजोआव सोसनगोन होनना बुंदों जों बेखौ स्ट्रंलि अपस खालामो जों जानो होआ बेखौ 1 इन्सि हा जों हगारनाङा आरो बर'फ्रा जों ज' जालायनानै गाबथारनांगोन बेथ' खुनु मार्जाराव इनक्लुड जाखाखैबो जेबो गैया बे कुचबिहारल'सो बे कुचबिहार एरियाल'सो बेजों जोंहा नैबेजों खुनु सोमोन्दो गैया बे बिटिसि एरियाजों क'क्राझार ओमफ्राय माबाजों बे सोमोन्दोआ गैया दा गथिखे बे एरिया मोननैखौ जे सोसननो नागिरदों बेखौ जोङो स्ट्रंलि अपस खालामो जानो होआ आरो जोंनि माबाफ्रा बर'नि आफादफ्रा ज' जानानै स्ट्रंलि गाबथारनांगोन बुंनांगोन आरो बेनो जों बुंनांगोनसो बे क्षमताफोर रायजोआ राजबंशिबो नङा बर'फोरनिसो जों बेखौ बुंनांगोन कुचबिहार रायजोआ राजबंशिबो नङा बे बर'फोरनिसो बेखौ जोंनि नेताफ्रा स्ट्रं भाबै बुंनांगोन बे दुरबल स्टेन्ड लानाय जाया जे क्षमताफोर रायजो जायोब्ला बे बिटिसिखौ जों सोसननो हाया होनलाबायनाय अबेबा धुबुरिखौ जों सोसननो हाया बिसोर मा लाहैथों खुनु खोथा गैया क्षमताफोर रायजोआ जोंनिसो बर'फोरसो बे राजबंशिबो नङा जों बेखौ स्टेन्ड लानांगौ जों बुंनांगौ आरो दिनै नों बोरै कुचबिहार रायजोजोंनो क्षमताफोर रायजोजोंनो दिनै बोरै चिरां आरो क'क्राझारखौ बोरै सोसननो नोङो चिरां आरो क'क्राझारा अलरेडि 6 सिडुल एरियायाव मोनसे एडमिनिस्ट्रेसन कनस्टिटिउसनाव सोनाखाबाय बेखौ हाबखाबाय बिटिसिआव हाबखाबाय बे हाबखानाय बिटिसि एरियानिफ्राय नों बोरै दानख'नानै बोरै क्षमताफोर रायजो दानख'नानै हरनांगौ जों बेखौ बोरै सैज्य खालामनांगौ बर'फ्रा बोरै सैज्य खालामनांगौ बेखौलाय जों खुनुदिन सैज्य खालामनो हाया दा दिनै दुखुनांथाव बाथ्रा मा जादों मा बुंनांगौ बाथ्रा मा जादों मा जे जोंनि बे बिटिआर सुक्ति खालामनाया जोंनाव गिदिर मोनसे माने खैफोद जोंनि गेजेराव लाबोदों आरोखि गिदिर खैफोद बे गिदिर खैफोदा जाहैबाय जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे गामि दानख'नाय जे माने क्लज मोनसे सोना होबाय जे बिटिआरनिफ्राय गामि दानख'नो हागोन जाय अबर' गामिफोर सिमाङाव नांजोबनाय अबर' गामियाव दानख'नो हागोन बुंनाय लोगो लोगो दिनै मा जादों बे क'क्राझार जिल्लानि ओमफ्राय चिरां जिल्लानि माखासे जायगाफ्राव सिमा बिटिसि सिमाजों आउटसाइड बिटिसि सिमाजों नांजोबनाय बे जायगायाव अबर' गामि मेरला दं राजबंशि गामि मेरला दं
आरो बे फैयै फैयै क'क्राझाराव ओरैखोरै नै माबासिम नांफैबाय बिसोरो माने कालिफुख्रि नांफैजोब्बाय ओरै बासुगाव नांफैबाय बिआरपिएलसिम नांफैबाय बिसोरो दा अब्ला बिसोर मोनसे सुख लाबाय बिसोर बेखौ लानानै नोंसोरनि बिटिआर सुक्तियावनो गामि दानख'नायनि क्लज दंखायो दा अथे जोंनो बे गारि जायगाखौ नोंसोरो होआ होननायनि बिसोर अधिकारानो गैया दा नंगौबो जोंहा मरेल राइटबो दिनै गैया जायफ्रा सुक्ति खालामना लाबाय बिसोर खुनु मरेल राइट गैयै जाबाय दिनै बादा होनायनि नोंसोर दानख'नायनि सुक्ति खालामना लाबाय जेब्ला नोंसोर माबे खोथाजों दिनै बे एरियाखौ माने सोस'ना खमथाफोराव जों हरा नों बोरै बुंनो दा मोनसे सुक्ति जोंनि भुल बियो दा दिनै बेफोरनि थाखाय जों दिनै गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबनो बोरै मोन्दों गुबुनफ्रा दिनै बे जायगायाव हाबफैनानै खमथाफोर रायजो बे जायगाखौ जों नांगौ होनलाबायनो स्कप मोन्दों ओंखायनो जों दिनै समाव गोरलै लानो नाङा गासिबो आफादा ज' जानांगौ गासिबो आफादा अप'ज खालामनांगौ दा जों मिथिगौ खमथाफोर रायजोआ जाखाथारा एखेबारे जानाय नङा बेहा खुनु हिस्ट्रिकेल खुनु बेकग्राउन्डबो गैया बेहा खुनु राइट्स गैया बिनायनि बिस्रा जाथिनि खुनु परिचय गैया कच राजबंसि जाथिनि खुनु परिचय गैया बे कच राजबंसि जाथि परिचय गैयि हारिया खमथाफोर रायजो बिनायनि खुनु अधिकार गैया जाया बे जिनिसा जाया दा बेथ' थिगबो गैया बुजिनो हाया माबे समाव माने पलिटिकेल माबे समाव चेन्ज जायो मा खालामनो नागिरो जों बुजिनोबो गोब्राब जायो बेखायनो जोङो बयबो ज' जालायनानै बेखौ होबथानांगौ जानो होनाङा जों बेनि थाखाय स्टेन्ड लानांगौ दा जों बयखौबो जों लुबैयो ओमफ्राय लोगोसे नैबे राजबंसिफोरनि बाथ्रा बे जावले जावलेसो बिसोर बुंबाय थायो जे खमथाफुर रायजो कुचबिहार रायजो राजबंसिनिसो होनबाय थायो बेखौ जोङो एखेबारे जोंहा माने हिस्ट्रिकेल माबाखौ जों फरायनांगौ आरोखि जोंहा गियान थानांगौ जोंनि हिस्ट्रिया मा बर'फोरनि हिस्ट्रिया मा जों बिनि प्रति नलेज थानांगौ जों सम सम जों बड'लेण्ड इउनियन सुरक्षा मन्चनिफ्राय अनेक समाव जों स्टेटमेन्ट होबोदों बे कुचबिहार रायजोआ बर'फोरनि खमथाफुर रायजोआ बर'फोरनि बे बाथ्राखौ जों नुबोदों आरो बेनो जों कुचबिहार राजानि बंस' कुचबिहार राजानि बंस'खौनो जों स्टेटमेन्टबो होबाय थादों बिसोरखौ परिचय होदों दाबो मेस जोंहा माने बंस'आ दाबो दं कुचबिहार राजानि बंस' मेस बिसोर साथालियाव थायो बिसोर बर' भाषानि माने रायलायो बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा दाबो बर'आनो जोब बेखौ जों अनेक बुंबाय थाबाय प्रकास खालामबाय थाबाय दा जों बिसोरखौ लानानै जों दिनै माने स्ट्रं जानो हानांगौ दा जों मानसिया दुरबल एखेबारे खुनु स्टेन्ड गैया जोंनि मानसिया मा दङ जोंनाव बुंनाय जायो बर' लिडारफोरना ओरैबायदि माने मा होनो बेखौ एखेबारे अगियान मानसिफोरानो बर' लिडारफ्रा दङ आरोखि बर' लिडार जोंनि गेजेराव दङ आरोखि अगियान मानसिफ्रानो जे जोंनो हिस्ट्रि नाङा बुरुन्जिखौ जों मा खालामनो बुरुन्जिजों रायजो मोना होनलाग्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ आरोखि अगियान बेफोरो अगियान नेताफ्रा बिदिखौ बुङो जोंनो बुरुन्जि नांगौ दिनै बुरुन्जिनि थाखाय दिनै माने प्रिथिबियाव दावहा जागासिनो दं गावबागाव माने देशखौ माबानो थाखाय दिनै जुद्ध जागासिनो दं गावबागाव जाथि गायसननो थाखाय बुरुन्जिनि थाखाय दिनै नाजागासिनो दं बुरुन्जिया जोंनि सिनायथि जोंनि परिचय बेनो जोंखौ थुलुंगा होयो दावगानो थाखाय जाय जाथिया माने बुरुन्जि गैया बे जाथिया थांनानै थानो हाया बे दावखोनो हाया जेरावबो बेखायनो जों बुरुन्जिखौ नांगौ जों बुरुन्जिखौ गाबथानांगौ दा जों बुरुन्जिखौ मिथिनांगौ दा देख जों मिथिबाय जेराव दा जों जा बुंगासिनो दं बर'नि जोंहा माबा दं होननानै राजा दङ राजा बंस'आ दाबो बुंनानै दा बेनोथ' जोंखौ दिनै माने जोंखौ माने जाथिजे जोंहा मोनसे गिदिर हारि जों जे बिराद गिदिर हारिमोन बेखौ दिनै बेनोथ' प्रमान होबायना दा बेनोथ' जोंनि राव हारिमु थुनलाइ बेनोथ' जौगाहोदों जोंखौ आरो बेजोंथ' जों दिनै मोन्दों बिटिसि मोन्दों जोंनि रावाबो 8 सिडुल हाबदों ओरैनोथ' हाबाखै नोङो ओरैनो बिटिसि मोनाखैथ' बे जायखि राजानि बेकग्राउन्ड रायजोनि बेकग्राउन्ड दं जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दं जों बेफोरखौसो मोन्दों ओंखायनो जों बेफोर हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ जों लानानै जों दिनै बयबो ज' जानांगौ नांनांगौ जों बुंनांगौ बयबो बुंनांगौ खमथाफुर रायजोखौ जों जाहोआ बेखौसो बुंनांगौ खमथाफुर रायजो बिनायनि राजबंसिफ्रा अधिकार गैया जों बेखौसो बुंनांगौ खमथाफुर रायजोनि बेकग्राउन्डआव बिनि गायसनगिरि राजानो बर'सो जों बेखौ दिनै फुरा इस्टाब्लिस खालामनो हानांगौ आरो नों नै माखासे लेखायाव आङो एसे फरायनो सानदों आरोखि राजबंसिनि सोमोन्दै मा बुंदों राजबंसिखौ बुंदों नैबे माबायाव कुचबिहार स्टेट एन्ड इट्स लेन्ड डेभेलपमेन्ट सेटेलमेन्ट बेयाव माने नैबे लेखायाव बे राजा हरेन्द्र नारायण चौधुरि राजा हरेन्द्र नारायण बे गावनो लिरहोदों कुचबिहार राजाया राजा हरेन्द्र नारायणआ गाव लिरदों हरेन्द्र नारायण चौधुरि होननाय सासे बिराद गिदिर लिरगिरि बेखौ लिरहोदों गावनि राजा समावनो बे लिरनाय समावनो लिरना गालांदों बियो नैखौ लिरदों नै राजबंसिफ्रा राजाजों खुनु सोमोन्दो गैया ओरै लिरदों बिसोरो राजानि बंस' होननानै क्लेम खालामनो हागौ खिन्थु बिसोर खुनु मोनसे माने गोजानैबो बिसोर राजानि बंस'जों सोमोन्दो गैया होननानै बे माने माबाया माने ओइस एन चौधुरिया लिरदों आरोखि बे माबायाव बे हरेन्द्र नारायण समाव लिरनाय लेखा बेयाव लिरदों आंसो फरायना खोन्थानो दा बेफोरखौ जों मिथिनो मोजां बे जों ओरैनो जों बुङाखै ओरैनो बेयाव लिरदों A class of fishermen in Bengal are also called Rajbangshis, but they have not even the remotest tradition of their ever having anything to do with
ए राजा बंश और रयेल फेमिलि एखे क्लियार खालामनो खारखाथार दा बेफोर जोंनि हिस्ट्रि बियो बेफोरजोंनो जोंखौ थुलुंगा होयो जों माने जोंनि हारिया जे बिराद गिदिरमोन आरो बे राजबंशीया दे बे राजाजों खुनु सोमोन्दो गैया बेनो परिचय होयो आरो मोनसे खोथा लिरबावनो नैबे बे ओइचएन चौधुरिया लिरदों बेयाव हरेन्द्र नारायण चौधुरियानो बे लिरदों आरो बेयाव लिरबावदों बे माबायाव बे लिरदों बे 126 नम्बराव लिरदों आरो बेखौ बे केप्टेन लुइन बे कमिशनार डिप्युटि कमिशनार बे कुचबिहारनि केप्टेन लुइना डिप्युटि कमिशनार कुचबिहारनि बे बुंनाय बाथ्राखौ कट खालामना होदों बे दा बुंदों ओरैनो राजबंशीफोरनि माने सोमोन्दै बुंदों आरोखि ओरै लिरदों बे दा मेसेज टु इनहिबिट दा भुटान दुअर coming into contact with the immigrants from the south, intermarriages have taken place and their descendants are the modern Kuchbiharis. माने बिसोर जानाय बे मडार्न कुचबिहारिस जायखौ होनदों आरोखि बे मडार्न कुचबिहारिसफ्रा माने बै खोलानिफ्राय सोरबा हिन्जाव फैनायजों माने भुटान दुवार्सनि हौवाजों मेचजों थारमाने माने गाज्रि सोमोन्दो जानानै गथ' जन्म जादों बेनिफ्रायनो बिसोर दा माने गावसोरखौ मडार्न कुचबिहारिस होनना लायो ओरैनो लिरदों आरोखि दा बे लेखायाव बिथाङा स्पस्ट बुंदों आरोखि दा गोबां हिस्ट्रियाव लिरलांदों राजबंशीफोरनि सोमोन्दै लिरलांदों आरो कुचबिहारनि सोमोन्दै लिरलांदों दा कुचबिहारि राजाया बिनि बंस'आ बर' फोलेर मेच फोलेर आरो कुचबिहार राजा जे मेचफोरनि बेखौ फुरानो लिरना गालांदों आरोखि दा गथिखे जों बेखौ अनेक खोथा दङ नैबेखौ लिरबावदों बिथाङा आरोबाव बे राजबंशीफोरा जुदि गावसोरखौ माने माबानि राजानि बंस' होननानै बुंना लायोब्ला बेनिफ्राय बांसिन अधिकारा मेचफ्रासो होननानै बुंना लिरनाय दं बे लेखायावनो दं बेयावनो मेचफ्रासो अधिकार दंसिनो लिरदों आरोखि बे लेखायावनो बेयावनो लिरदों दं बे राजा लिरनो थिननाय लेखायावनो बेलाय नैबेयाव the word has been right probably the side of the message messageफ्रानो there would be as much right and probability on the side of the message बेखौ होनदों आरोखि बर'फ्रा बांसिन राइट दं बेखौ होनदों आरोखि दा गथिखे बे कुचबिहार रायजोआ बर'फोरनि जों बेखौ लानानै जों दिनै बयबो बेखौ कमतापुर रायजो जानो नागिरदों बेखौ जोङो अपस खालामनांगौ जों अपस खालामो आरो जों बर' आफादफ्रा गासिबो ज' मोनसे स्टेन्ड लानांगौ दा नैबे जायनाखि एरिया सोसननो नागिरनाय क'क्राझार आरो चिरां बेखौ जे कमतापुराव सोसननो नागिरदों बे जोंनि गेजेराव बिराद मोनसे माने दावराव दावसि लाबोनायनि मोनसे कनस्पिरेसि बे सोलो बेयो जाहाथे जोंनि गेजेराव राजबंशी बर'जों जाहाथे नांलाय खमलाय जाहैयो बे मोनसे कनस्पिरेसि बे दा बेखौ जोङो जाहोनो नाङा जों जेरैबो बेखौ माने जोङो माबानांगोन जोंहा बिटिसि मोनखाबाय आरो बिटिसियाव क'क्राझार आरो चिराङा हाबखाबाय जेब्ला जों बे मोननै जिल्लाखौ खुनु दिन जोङो कमतापुर रायजोआव सोसननो हाया बे बाथ्रायाव जों स्टेन्ड लानांगोन आरो बयबो राजाखौ जों खावलायहरो जाहाथे बयबो जाहाथे नैबे कमतापुर रायजोनि जायनाखि बाथ्रा बेयाव जों बयबो अपस खालामो एकगत जायो आं बेखौ बड'लेण्ड जनजाति संघ जानानै खावलायहरो